लोगोफोर दायो आं थांफिनगासिनो दं। Guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनै लोगोफोर ब्लगखौ फुंनिफ्रायनो जागायनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय फिसालानि एग्जाम दं, थ' बेखौ फिसालाखौ दिनैनो रेडि जाबाय आरोना आङो लोगोफोर। दिनै सानसेयाव आङो मा खालामा बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै। नायलांबाय थादों आरोना आंनि दिनैनि भिडिअखौ लोगोफोर। लोगोफोर नै फिसालाया लेखा लिरदों आरोना एग्जाम दं नालाय एसे लिरनानै थांसिगोन आरो। एसे लिरहोबाय आरोना नै। ओमफ्राय नै ओरैहाय ड्रेसआबो नै रेडि आरोना दोनखाबाय आरो दायो गानहोनोसै लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर थांनो ओंखारबाय आरोना दोननानै फैनोसैलाय आरोना लोगोफोर। माने एग्जाम हामाना ओइ गोलैगोन ओरै फै बोरैबा एखे गोलैलांगोन। फैद' टाइम जाबाय। नै मोनफैबाय आरोना लोगोफोर स्कुल मोनफैबाय दोनहरनोसै आरोना दायो। ओंखारदो बाबा गारि साइड स्कुलाव दोननानै फैबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो न' मोनफैबाय आरोना आङो। ओमफ्राय लोगोफोरनो फिसालाफोरखौ दोननानै फैनानै साहा फुदुंलायबाय आरोना दासो साहा लोंनोसै आरोना लोगोफोर। फुदुंगासिनो आरोना लोगोफोर नै साहाजों जानो स्लाइस एवदों आरोना आङो साहाजों जानोसै आरो। ओमफ्राय लोगोफोर नै साहा लोंखांनानै बिदिनो खामानि एसे मावबाय आरोना जि इरि सुबाय माबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो आरो संनो रेडि खालामलायबाय आरोना लोगोफोर। लोगोफोरनो ना एवगासिनो दं आरोना। ओमफ्राय लोगोफोरनो नाखौ एवखांबाय आरोना दायो लोगोफोर। ओमफ्राय नै थारुनबो संनो नागिरदों आरोना थारुनखौ हरबायानो आरोना लोगोफोर। थारुनजों ना एसे संनो नागिरबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोरनो थारुनाव दै होबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोरनो जा मोजां गोदौबाय आरोना। ओमफ्राय एबार नाखौ हरनोसै नाखौ होबाय आरोना नै। लोगोफोरनो आंनि ओंख्रि संनाया जि मोजां गोदौगासिनो आरोना। रुइबाय आरोना थारुना रुइनाय नङा सानदोंमोन आरो माने रुइगोन ना रुइया सानदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय जि मोजां रुइबाय आरोना दसे थाबावथोंसै आरो लोगोफोर। थारुनजों ना ओंख्रि संनाया मोनबाय आरोना नै। लोगोफोर स्कुलनिफ्राय एग्जाम होनानै फैबाय आरोना। ओमफ्राय नै खर' साबायनो आरोना लोगोफोरनि देहाया बारा थिग नङा आरोना दासान्दि मेगन मोदै जागासिनो नालाय। नै खनसे ओमफ्राय लोगोफोर फिसालाया खर' सानाया एकदम गोबाल' मोनबायनो आरोना थानो हाला। ओमफ्राय नै मुलि दौनो नागिरदों आरोना आङो दायो। बिसिनायाव उन्दुबावा आरोना नै हायावसो थान्दा उन्दुनो होनो आरोना गाबगुलायबाय अन्थाव बाथाव सिबाय। उथि बाबा सिबाय जारलाहाय एग्जाम बहरावनो माबा लोमजाबाय थाबाय बेहा मालाबा खर' सानाय मालाबा माने उथि बाबा। ओमफ्राय लोगोफोर नै बामनोबोथ' हाला। ओमफ्राय आङो गाखोनो थिनबाय आरोना हायाव उन्दुदोंमोन नालाय फाक्कायाव। ओमफ्राय सौखियाव गाखोनो थिनबाय आङो गाखोबाय आरोना नै ओंखामबो जानो हालानो आरोना लोगोफोर। आङो ओंखाम होनो नागिरबायमोन आरो लोगोफोर। दा दसे माने फुथुग्रोनोसै आरोना आङो। ओमफ्राय दायो नायनोसै माबायदि जायो लोगोफोर। थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।